नैबे टीचार्स कनक्लेवनि जोबथा सान 3 डे प्रग्रामनि दिनै लास्ट डे आरो जों सानो जे नैबे सानथामाव जोङो जिखिनि अबजेक्टिभ लानानै खामानि मावदोंमोन बेनि फार्स्ट अबजेक्टिभआ दंमोन जे जों जेरै मिथियो जे बुहुमाव खुनु सिस्टेमानो अट'मेटिकेलि गावनो साक्सेसफुल जाया बेखौ दैदेनलांनांगौ जायो बेखौ सम सम नायनांगौ जायो बेखौ रिभाइस खालामनांगौ जायो स' बे मोनसे जोंनि जे बे सानथामनि जे प्रग्राम बे मोनसे बिदिनो रिभाइस प्रग्राम आरो जिहेतु जोंनि शिक्षा बेबस्थाया दानिया मोनसे डिजिटेल प्रसेसनि थ्रुआव आवगायलांदों आरो बे डिजिटेल प्रसेसखौ जुदि जोङो मिथियाबा बा बेखौ जुदि सोलोङाबा बिनि सिङाव जुदि हाबाबा जोङो जोंनि जे शिक्षा बेबस्था जे एडुकेसन सिस्टेम जों बेखौ नेसनेलाइजबो खालामनो हानाय नङा बिनि जाहोना मा जागोन जों फासयनानै थागोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जे इनिसिएटिभ लादों मोनसे गोदान शिक्षा नीति लादों निउ एडुकेसन पलिसि जों जेखौ NEP 2020 होनो 2020 मायथाइनिफ्राय बे सुरु जादों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेखौ 2023 बेचनिफ्राय बिनि कर्सखौ सुरु खालामदों आरो दिनै बे बोसोरथामाव आगान होबाय आरो बे बोसोरथामाव जों मा मोनखो मा होनो हाखो आरो जों बेसेबां डेभेलप जाखो बेखौ नायनो थाखायबो जोङो नैबे प्रग्रामनि थ्रुजों मोनसे माने गावखौ आपडेट लाखिनो थाखाय खालामनाय जादों आरो सेकेन्ड खोथा जाबाय जे नैबे बिथिङाव जोङो जिखिनि खोथा सावरायदों जिखिनि जों बेहाय रिसर्स पार्सननि थ्रु सोलोंनो मोन्दों बेहाय जायफोर फोरोंगिरिफोरा बिथांमोना बेहाय फैदों बिथांमोननिफ्राय जोंहा मोनसे आसा जे जाहाथे जिखिनि खोथाखौ बेहाय सोलोंदों बिथांमोना बे जिनिसखौ कलेजाव गावबागाव एकाडेमिक इनस्टिटिउसनाव थांनानै बेखौ पास खालामनांगौ बेखौ बेहाय फिन फोरोंफिननांगौ जाहाथे एबार जायफोरा बिथांमोना बेहाय फैनो हायाखै बिसोरबो बेखौ सोलोंनो हायो आरो स्टुडेन्टफोराबो जाहाथे बेखौ मिथियो स' जों बे सामारनि जे गासैबो मडिउल्स दङ एकाडेमिकनिफ्राय लानानै एग्जामनिफ्राय लानानै बेफोरखौ जाहाथे जों पपुलाराइज खालामनो हायो जोंना मेन एइमआ जाबाय बे जे सामार्टखौ जोङो BTCनि बे एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्दाराव जेसेबां कलेज दङ बेफोर कलेजनि टिचार्स कमिउनिटि स्टुडेन्ट कमिउनिटिनि गेजेराव जों बेखौ पपुलाराइज खालामनांगौ लोगोसे बेखौ जोङो मोनसे मा होनो एररलेस मोनसे गोरोन्थि गैयि मोनसे जों सिस्टेमाव जों लांनो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो जे समसिम जोङो बेखौ गोरोन्थि गैयि खालामनो हाया बे समसिम जोंबो सान्थि मोननाय नङा मानो होनबा स्टुडेन्टनि फिउचारा जाबाय इउनिभारसिटिनि मोनसे बयनिख्रुइबो गोजौ थांखि बिसोरखौ जोङो मारै मोजाङै गांसे मोजां मार्कशिट होनो हायो आरो उननि फरायनायखौ बिसोर लांफानो हायो स' जों आसा खालामो जे नैबे सानथामाव जोङो जिखिनि गियान बिद्दि बा जिखिनि हेन्डस अन ट्रेनिं जों होनायनि सेस्था खालामबोबाय बेखौ लानानै टिचार्सफोराबो जोबोद सोलोंनो मोनबाय आरो बे सोलोंनायखौ जाहाथे गावबा गावनि माबायावनो लायाबालासिनो बेखौ आरोबाव कलेजनि आलदा फेकाल्टिनि गेजेराव टिचिं नन टिचिं स्टुडेन्टनि गेजेराव जाहाथे बेखौ फोसावहैयो आङो बेखौनो आसा लाखियो आरो आङो BTC अथ'रिटि एडुकेसन डिपार्टमेन्ट लोगोसे जोंनि मानगोनां BTCनि चिफ श्री हाग्रामा महिलारी सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर आं होबाय मानो होनबा बिथांनि मोनसे गोख्रों इनिसिएटिभआव नैबे प्रग्रामा जादों आरो थारैनो आं सानो जे बेहाय बे प्रग्रामखौ लानानै बयबो मोनसे सोलोंथाइनि हाबाफारिखौ बयबो बजबना लानानै बयबो पार्टिसिपेट खालामनानै गावबा गावखौ गोरों खालामनाय लोगोसे जोंनि एडुकेसन सिस्टेमखौ आरो साबसिन हामसिन खालामगोन आङो बेखिनिखौ बुंनानै आङो नोंथांमोनखौबो धन्यबाद होबाय मानो होनबा नोंथांमोना लास्ट 3 days हमनानै जोंनि बे प्रग्रामखौ कभारेज खालामबाय थादों आरो नुबोदों जे बेहाय माबायदि जोङो टाइम टु टाइम मोनसे बिराद मोजां मोनसे सिस्टेमनि गेजेराव नैबे प्रग्रामखौ जोङो सालायनो नाजादों आरो
बेखौ सालायनायाव जायफोर स्टेक हल्डार्सफोरा जोंखौ हेफाजाब होदों जोङो बयनिसिमबो साबायखर बावहरबाय आरो उनावबो जाहाथे जोङो बेफोरबायदि मोजां एकाडेमिक प्रग्राम खालामनो हायो बेनि थाखाय आसा लाबाय आरो नोंथांमोननिबो हेफाजाबखौ खावलायनानै बयनिफ्राय आङो माबा जुदि भुलफोरनि जुदि जोंहाबाबो जाफ्लांदोंबा बेनि थाखायबो निमाहा बिनानै आङो आंनि बिबुंथिखौ एसेनो फोजोबबाय गोजोन्थों।